गिबियावनो आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमबो साबस्क्राइबारफोरखौ आङो बे समाव बरायना लादों आरो जायफ्रा गोदान नोंथांमोनखौबो आङो आंनि चेनेलाव बरायना लादों। दिनैहाय आङो मोनसे बिसेस बिसयखौ लानानै दिनै आङो नैबे कन्टेन्टखौ लाबोनाय जाबाय। बेनो जाहैबाय नोंथांमोना गोबां बिदिनो कमेन्टफोर हरदों आरो बे कमेन्टफोरनि रिप्लाइखौ आङो होनांगौना होनाङा होननानैहाय नोंथांमोनाव मोनसे कमिउनिटि पस्टनि गेजेरजों भटनि गेजेरजों आङो नोंथांमोनाव सोंहरनाय जादों। बेवहाय गोबाङानो बेबायदि भट होदों। बे कमेन्टनि रिप्लाइखौ लाबो होननानै भट होदों। बेवहाय बांसिनानो होदों। बेयाव 80निबो प्लास 90% जाहैदों बेयाव होनायफ्रा, आरो लाबोनाङा होननानै बुंग्राफ्रा बिदिनो बहुत खम 10निफ्राय 20%ल' जादों। बेनिखायनो आङो दिनै नैबे कन्टेन्टखौ लाबोनांगौ होननानै सानबाय। मोनसे नोंथांमोननो आङो मिथिहोनो लुबैदों बा शेयार खालामनो लुबैनाया बेनो, माने आङो गोबाव सम बिदिनो कन्टेन्टफोर हरनाय जायाखै। फार्स्टआवहाय बेखौ खोन्थागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ साफ्रोमबो खावलायबाय जेन' बे भिडिअखौ जोबजासे नायो। बेनिखायनो कमेन्ट फारसे बेयावहाय नोंथांमोना जोबोद आंखौ हामबाय होनायजों, थेंक इउ होनायजों गोबां बिदिनो अननायखौ, नोंथांमोननि अननायखौ आं मोननो हादों। बेनिखायनो आङो साफ्रोमबो आंखौ अनगिरि आरो अनसायगिरि साफ्रोमखौबो आं हामबाय होनदों। आरो आङो आसा खालामदों नोंथांमोननि सापर्ट, नोंथांमोननि अनसायनाय, नोंथांमोननि अननायनि दुरै आङो बिदिनो गोजौसिम थांनो हागोन आरो नोंथांमोननो जेफोरखौ नांगौ आङो बेखौ लाबोनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। दानो गिबियाव आं साफ्रोमखौबो आं हामबायनायजों लोगोसे दानो नोंथांमोननि कमेन्टखौ आङो दानो फरायथिनो आखायाव लाबाय। दुखु मोननो नाङा जायफोरनि कमेन्टफ्रा फरायजायाखिसै। आं माने बिसेस मोनसे आंनि थाखाय नांगौ बा नोंथांमोनजों शेयार खालामनो खुब दरकार होननानै आं जेखौ सानदों बे कन्टेन्टखौ आङो कालेक्सन खालामनानैहाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय। जायफोरनि मुंफ्रा फरायजायाखिसै नोंथांमोना दुखु दामोन। आङो साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों जायफ्रा कमेन्ट खालामदों। दा आङो गिबियावनो आं लाग्रोदों बेवहाय सानखां अफिसियेल। बिथाङा ओरैबायदि लिरदों कमेन्टआव, गोजोननाय हरबाय आदानिसिम, लोगो हमनानै फोरमायनो थाखाय आदा, आंखौबो सापर्ट खालामना होदो, आंबो खालामबाय आदा। माने बिथाङा गोजोननायखौ हरदों लोगो हमनानै। बिदिनो गिलबार्टमोनजों आरो ननितामोनजों, बिदिनो नबजितमोनजों आरो बिदिनो रिंसारमोनजों आङो लोगो हमनानै भिडिअ खालामनो थाखाय बिथाङा आंखौ हामबाय होनदों। बेनिखायनो आं नोंथांखौ हामबाय होनदों फंबाय सानखां। दानो बेजों लोगोसे बिथाङा मोनसे सापर्टनि थाखाय बुंदों। जानो हागौ बिथाङाबो चेनेल दङ सानखां अफिसियेल मुङै। जागोन, आङो सापर्ट खालामगोन हागौमानि। आरो दानो नोंथांखौ आंखौ सापर्ट खालामनो थाखाय नोंथांखौबो आं हामबाय होनदों। रन्जिता मुसाहारि, बियो बिथाङा ओरैबायदि लिरहरदों, नाइस भिवाइफोर, थेंक इउ नोंथांनि कमेन्टनि थाखाय आं नोंथांखौबो हामबाय होनदों। बिथाङा लिरहरदों, स्ट'रिफोरखौ मिथिनानै जोबोर गोजोननाय मोनबाय आदा, गड ब्लेस इउ। थेंक इउ, नोंथाङाबो बेबायदि मोजां कमेन्ट होनो थाखाय नोंथांखौबो हामबाय होनदों। स्ट'रिफोरखौ मिथिनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों। एक्सुवेलि आंबो बिदिनो, आंनि थांखियाबो बेनो, जायफोरा बिदिनो गोदोसोनानै दङ जोंनि गेजेरावहाय, गस्पेलनि गेजेरावहाय आरो बिदिनो गुबुनफ्राव बिदिनो गोदोसोनानै दङ, जायफ्रा मोजां आर्टिस्टफोर, बिथांमोनखौ आङो माने बोखांफिननो बा बिथांमोनखौ आङो लाबोफिननो थाखाय आङो नाजानाया, आंनि थांखिया बेनो। आरो बिनिखायनो आङो बेबायदि कालेक्सन खालामनानै आङो लाबोगासिनो दङ। आङो बेबायदिनो लाबोनो नाजाबावगोन। हामबाय होनदों नोंथाङा सापर्ट होनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसे दंबावो एलबिना नार्जारि। बिथाङा ओरैबायदि बुंदों, आदा थान्दैगिरि सिंगारखौबो भिडिअ लाबोदो। अके, आङो बिथांखौबो दा बावैनो थाबनो लाबोनो नाजागोन। आङो माने थाबनो लाबोनायनि माने अलरेडि आङो बिथांमोननि डिटेल्सखौ आं कालेक्सन खालामखाबाय। गोबां बेबायदिनो आर्टिस्टफोरनि, सिंगारफोरनि आं नाम्बारखौ कालेक्सन खालामनाय जाखाबाय। आङो गुसुं समावनो आङो लाबोसिगोन। आङो मानि थाखाय उसुबिदा, आङो बेखौहाय नोंथांमोननो दा उनावहाय आङो सहाय खालामगोन। दायो आङो माने नोंथांमोननि माखासे कमेन्टफोरनि रिप्लाइखौ आङो होनो नाजागोन। दानो आङो मानि थाखाय माने थाब लाबोनो हायाखै बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन लास्टावहाय। बेनिखायनो आं खावलायबाय नोंथांमोना जेन' स्किप खालामालासिनो नायलांजोबो। सोमश्री प्रडाक्शना सिगांहाय मा होनदों, नेक्स्ट रिंसार मुसाहारि लाबोदो, बेबायदि रिंसारखौ लाबोनो थिनदोंमोन। आरो बिथांनि खावलायनायावनो
आंबो बिथाङा माने मोननै आंनो कमेन्ट हरदों। फार्स्टआवहाय बिथाङा नेक्स्ट रिंसारखौ लाबोदो होननानै खावलायदों। आङो बिनि उनावहाय आरो मोनबावदों, बिथाङा बुंदों रिंसार मुसाहारि लाबोदो ना हाया नामा नों, बेबायदि आंखौ बुंहरदों। नोंथाङाबो आंखौ बेबायदि सापर्ट खालामनायखौ नोंथांखौ हामबाय होनदों। आरो नोंथांनि जितु आंनो मोनसे कमेन्ट हरबाय, बे कमेन्ट हरनाया आंनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावदों। माने आङो रिंसारखौ आङो एसेबां सिनायामोन, आं मिथियामोन, अब्लाबो नोंथांनि कमेन्टखौ नुनानै आङो माखासे नागिरदों बिथांनि डिटेल्सखौ, आरो नागिरै गोबां सम नांदों। लास्ट मोमेन्टआवहाय बिथांनि आङो कन्टेक्ट डिटेल्सखौ मोनबाय आरो बिथांजों आङो मोगा मोगि लानानैहाय नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामनो थाखाय हाबाय। बेनिखायनो आंबो खुब मोजां मोनदों आरो रंजानाय मोनदों, आरो नोंथांमोना बेबायदि सापर्टखौ होलांनो थाखाय आं नोंथांखौ हामबाय होनदों। एसके ब्लग बर', एसके ब्लग सि बर', बियो माबायदि लिरहरदों नायनि। मोजां मोनदों आंबो फ्रम चिरां NSC निफ्राय। थेंक इउ, नोंथाङाबो सापर्ट होनायनि थाखाय नोंथांखौबो हामबाय होनदों। नोंथाङा बबेनिफ्राय नायदों बेखौबो नोंथाङा फोरमायनो थाखाय नोंथांखौ हामबाय होनदों। आरो बेनि खावलायबावदों आं नोंथांमोनखौ, जायफोरा कमेन्ट खालामो नोंथांमोना जेन' नोंथांमोननि एड्रेस बबेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामदों बेखौ जेन' आंनो खोन्थाहरो, बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय। नेक्स्ट टाइमाव आं बेबायदि नोंथांमोनखौ आङो लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामबावबाय। आरो नेक्स्टआव जों नायबावनि एबि ब्रह्म, बिथाङा मा लिरदों नायनि। इसोरा जेब्लायबो गावनि बोरखौ होफ्लायबाय थाथों होननानै बिथाङा बुंदों। थेंक इउ, नोंथाङाबो इसोरनिसिम जोंनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय नोंथांखौ हामबाय होनदों, आरो नोंथांनि कमेन्टनि थाखाय नोंथांखौबो हामबाय होनदों। नायसन बसुमतारी, बिथाङा लाभ इम'जि हरदों फ्रम चिरां NSC। थेंक इउ, नोंथांखौबो आं हामबाय होनदों नोंथांनि कमेन्ट हरनायनि थाखाय। आरो दंबावो प्रदीप बसुमतारी, बिथाङा भेरि गुड फ्रेश डायलग होननानै लिरहरदों। थेंक इउ, नोंथांनिसिमबो आङो थेंक इउ हरबाय, गोजोननायखौ हरबाय नोंथांनि कमेन्ट हरनायनि थाखाय, आरो आसा खालामबावदों बिनि बेबायदिनो उननि समफ्रावबो नोंथांमोननि अननायखौ अनसायनायखौ आं मोनगोन होननानै आसा खालामबावबाय। बेनिखायनो नोंथां प्रदीप बसुमतारीखौ आं हामबाय होनदों। आरो बेजों लोगोसे दंबावो निथाराम नार्जारी, बिथाङाबो इउटुब चेनेल दङ। बिथाङा ओरैबायदि लिरहरदों दे बिदिनो सिंगारफोरनि महरखौ खिथाबाय था फ्रम बेंगलर, बिथाङा बेंगलरनिफ्राय नायदों। थेंक इउ आदा, नोंथांनिसिमबो नोंथाङा बेबायदि अनसायनायनि थाखाय आरो नोंथांनि अननायखौ मोननायनि थाखाय नोंथांखौ हामबाय होनदों, आरो सापर्ट खालामनो थाखाय नोंथांखौ जोबोद हामबाय आरो हामबाय होनसै। आरो बेजों लोगोसे दंबावो सेमसन नार्जारी, बिथाङा माबायदि लिरहरदों। आब' नन्दितानि सोमोन्दै मिथिनो जोबोद गोसो दंमोन, दिनै हरखाब मिथिना गोजोननाय मोनबाय। थेंक इउ, बेबायदिनो नोंथांनि बेबायदि कमेन्ट हरनायनि थाखाय नोंथांखौ हामबाय होनदों। आङो बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो आङो बेबायदिनो जोंनि गस्पेल लाइनावहाय गोबां बेबायदिनो आर्टिस्टफोर दङ, बिथांमोनखौ आङो बेबायदि मोनसे मोगा मोगि लागोन होननानै आङो आसा खालामबाय थायोमोन आरो थांखि दंमोन। नाथाय आङो माखासे उसुबिदानि थाखाय आङो लाबोनो हायाखैमोन, अब्लाबो उसुबिदानि गेजेरजोंब्लाबो आङो बे कन्टेन्टखौ लाबोनो हाबाय। नोंथांमोननि अननायनि थाखाय, नोंथांमोननि अननायनि दुरै आङो लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों, आरो बेबायदि नोंथांमोना अनसायनायजों नोंथांखौ हामबाय होनदों। आरो बे समाव सेमसन नार्जारी, नोंथांखौ आं हामबाय होनदों नोंथांनि बेबायदि मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय। दंबावो बेवहाय दानसोरां बसुमतारी, बिथाङा ओरैबायदि लिरदों मन्दिराखौबो लाबो आदा। अके, आङो बिथांखौबो लाबोनो नाजागोन फंबाय। दा नोंथाङा बेबायदि कमेन्ट हरनायनि थाखाय नोंथांखौ हामबाय होनदों। आरो बड' दा ग्रेट, बिथाङा बुंहरदों ओरैबायदि लिरहरदों बिथाङा, लिपसिंआ मिलायासै, सरि, एक्सुवेलि बेयो सुबुंसा हाज'वारिनो सिफुं दामग्रा बिथांजों आङो लादोंमोन। बेवहाय माखासे टेकनिकेल इसु जादों, टेकनिकेल इसुखौ आं दा लास्ट मोमेन्टआवहाय खोन्थागोन। नैबे भिडिअआवनो थाबाय थानो थाखाय आं नोंथांखौ खावलायबाय। नायबावनि ZM स्टुडिअ, प्लिज गिलबार्टनि नाम्बार हरलाय होननानै बिथाङा बुंहरदों। सरि, माने बेबायदि माखासे कन्टेक्ट डिटेल्सफोरखौ बेबायदि शेयार खालामनाय जायाखै आंनिजों, मानो होनोब्ला बेवहाय माखासे गोबां बेबायदिनो उसुबिदानि थाखाय बेबायदि नाम्बारफोरखौ बेबायदि शेयार खालामनाय जायाखै। नोंथाङा जुदि स्पेसियेलि नांगौ होननानै बुङोबा नोंथाङा आंनि कमेन्ट सेक्सनाव फैनानै नोंथाङा नोंथांनि वाट्सएप नाम्बारखौ हरदो, आङो नोंथांजों कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों मानि थाखाय बिथांनि नाम्बारखौ नांगौ आङो नोंथांजों टक खालामनानै
आङो बिथांनि गिलबार्टनि नाम्बारखौ आं नोंथांनो हरनो हागोन। ओरैनो डाइरेक्टलि आं हरनो हानाय नङा, मानो होनोब्ला बेयाव माखासे खोथाबो थायो, माखासे उसुबिदाबो थायो, बेनिखायनो आङो बिनि थाखाय आं सरि। प्रेमजि नार्जारि बिथाङाबो लाभ इम'जि हरदों, थेंक इउ नोंथांनि अननायनि थाखाय, नोंथांमोननि अनसायनायनि थाखाय हामबाय होनदों। आरो बेवहाय दंबावो एस बि नार्जारि बिथाङाबो लाभ इम'जि हरदों, नोंथांखौबो थेंक इउ, नोंथाङाबो अननायखौ हरनायनि थाखाय नोंथांखौ हामबाय होनदों। आरो बेजों लोगोसे सुजेन दैमारि बिथाङा ओरैबायदि लिरदों, मोजां जादों फंबाय, जिउआव देरहासार जाथों, इसोरा आशीर्बाद होथों, आमेन। थेंक इउ नोंथांनि बेबायदि मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय नोंथांखौबो आङो हामबाय होनदों, आदानिसिमबो। दा नोंथाङा बेबायदि अनसायनायनि थाखाय नोंथांखौबो आं हामबाय होनदों। बेनो आरो खावलायनाया, नोंथांमोना बेबायदि मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय नोंथांखौ हामबायनायजों लोगोसे मोनसे खावलायनाया बेनो, नोंथाङा बबेनिफ्राय हरदों जेन' बे जायगाफोरनि मुंखौ हरफायो, बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों। बेबायदि हरफायोबा माने आं मिथियो जे नोंथांमोना बबेनिफ्राय आंखौ नायदों आरो नोंथांमोना माबायदि अनसायदों, नोंथांमोना माबायदि अनदों, आं बेखौ मिथिनो थाखाय आङो बेखौ खावलायनो थाबाय। बेबायदिनो उननि समफोरावबो बेबायदि मोनबावगोन होननानै आं आसा खालामबाय आरो भरसा दोनबाय। आदारनिसिम जोबोद जोबोद हामबायनायखौ दोनबाय। आरो बे समाव दंबावो एस नार्जारि बिथाङाबो ओरैबायदि लिरहरदों, जोबोद जोबोद साबायखर, इसोरा बोर होथों, आमेन। थेंक इउ नोंथांनिसिमबो, नोंथाङाबो बेबायदि साबायखरखौ हरनायनि थाखाय नोंथांखौ हामबायनो आरो नोंथांनि सापर्टखौ मोननायनि थाखाय नोंथांखौबो जोबोद जोबोद हामबाय होनदों। आरो बेजों लोगोसे दंबावो मिका दैमारि, बिथाङा बबेनिफ्राय लिरदोंमोनथाय मोजाङै मिथियाखिसै, अब्लाबो आं बिथांनि कमेन्टखौ फरायनि। बेकग्राउन्ड मिउजिकआ डिस्टार्ब होदों, सरि, बेनि थाखायबो आङो नोंथांनियाव खेमा बियो, माखासे टेकनिकेल इसु जादों, बेनि थाखाय आङो नोंथांमोननो बेबायदि मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखै, बा मिउजिकफोरखौ आङो बेवहाय मिक्स खालामनो हायाखै। बेखौबो आं नोंथांमोननो लास्टावहाय खोन्थागोन मानि थाखाय बेफोरबायदि जादों, माखासे डिस्टार्ब बा माखासे उसुबिदानि थाखाय मानि थाखाय जादों, आं बेखौ दा जोबनाय फारसे नोंथांमोननो खोन्थाहैगोन। आरो दानो बे समाव नोंथांखौबो आं हामबाय होनो, नोंथाङा बेबायदि माखासे आंनो मोजां फिडबेकखौ हरबाय आरो बेबायदि थुलुंगा होनायनि थाखाय नोंथांखौ आङो हामबाय होनदों, नोंथां मिका दैमारिनिसिम। आरो बे दंबावो नबराज बिथाङाबो लिरहरदों, जोबोर मोजां आदामोन, मिथिनो मोनैखौ मिथिहोनायनि थाखाय साबायखर आदामोन, थेंक इउ। नोंथाङा बेबायदि मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय नोंथांखौ आं हामबाय होनदों। एक्सुवेलि आंनि थांखियाबो बेनो, मिथिनो मोनैखौ बा गोदोसोना थानायखौ, रावबो बुरखाङिखौ, बेफोरखौ बुरखांनो थाखाय आङो नाजानाय, बेनि थाखायनो आङो बेफोरबायदि मोनसे चेनेल खुलिदों। आंनि थांखिया बेनो, जायफोरा बेबायदिनो जोंनि गेजेराव बिदिनो गोदोसोना थानाय गोजाम आर्टिस्टफोर दङ, टेलेन्टेड आर्टिस्टफोर दङ, बिथांमोना गोदोसोना थाबाय, बिथांमोना मा अबस्थायाव दङ, बिथांमोना माबायदि दङ, बिथांमोननि माखासे जिउ जारिमिनखौ मिथिनो थाखाय बा बुरखांफिननो थाखाय बा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। बेनिखायनो दानो आङो बे नोंथांखौबो आङो हामबाय होनदों, नोंथाङा बेबायदि मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय हामबाय होनदों नोंथांखौ। बुजिनो मोनाखिसै, अब्लाबो बिथांखौबो आं हामबाय होनदों। बिथाङा लिरदों, बेकग्राउन्ड मिउजिकआ बांद्रायो आदा, एसे खम खालाम, नेक्स्ट टाइमाव लाभ इम'जि हरदों। नोंथांखौबो आं हामबाय होनदों फंबाय, नोंथाङाबो बेबायदि मोजां आंनो साजेसन हरनायनि थाखाय नोंथांखौबो आङो हामबाय। मिउजिकआ बारा जादों नामा आदा? बाय द वे, गड ब्लेस इउ, थेंक इउ। एक्सुवेलि बे कमेन्टखौ गोबां लिरहरदों, बेकग्राउन्ड मिउजिकआ बारा जादों होननानै, भलिउमा बारा जादों होननानै। आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों बेबायदि साजेसन हरनायनि थाखाय, आरो नोंथांमोना अनसायनायनि थाखाय नोंथांखौ आं हामबाय होनदों। आल मुसाहारि बिथाङा लिरहरदों, जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम, थेंक इउ। नोंथाङा बेबायदि अननाय आरो अनसायनायखौ हरनायनि थाखाय नोंथांखौ आं हामबाय होनदों। आरो आङो भिडिअ लाबोनो हायैया मानि थाखाय लाबोनो हायाखै, आं नोंथांमोननो बेखौ मिथिनो लुबैदों। एक्सुवेलि आंहा माने बेबायदि मोजां सेटआप गैया इउटुबनि थाखाय, भिडिअ रेकर्डिं खालामनोब्ला बा भिडिअ एडिटिं खालामनो थाखाय आंहा मोजां बेबायदि लेपटप गैया, बा मोजां बिदि स्मार्टफन बा आइफनफोर बेफोरबायदि गैया। बिनि थाखाय आङो माखासे कन्टेन्टफोरखौ आङो थाब लाबोनो हायाखै। एक्सुवेलि आङो गोबां बेबायदिनो
आर्टिस्टफोरनि सिंगारफोरनि आङो कालेक्सन खालामखाबाय अब्लाबो आङो बिथांमोनजों बेबायदि मोगा-मोगि लाहैनो आं हाथ'वाखै बेनो जाहैबाय आंहा मोजां बेबायदि केमेरा फेसिलिटिसफोर गैयिनि थाखाय आङो बेबायदि मोजां कन्टेन्ट लाबोनो हायाखै आरो दा जिहेतु नोंथांमोना नायगासिनो दङ जिहेतु आङो बे भिडिअखौ बानायगासिनो दं बे मबाइलाबो ओरैबायदि अबस्था जाबाय माने मबाइलनि सानि बे जितु ग्लास बे ग्लासा थुब्रा-थुब्रि गावजोब्बाय मालाबा टाच जायो मालाबा टाच जाया बेजोंनो आङो जा हायो आङो रेकर्ड खालामो आरो बेजोंनो आङो एडिटिं खालामो आरोखि आंनाव जेबो बेबायदि केमेरानि फेसिलिटिस गैया बा माबा मोनसे मोजां आंनावहाय डिभाइसफोर गैया अब्लाबो आं बे फिसा मबाइलजोंनो आङो बेजोंनो शुटबो खालामो आरो बेजोंनो एडिटिं खालामो आरो बेजोंनो गासिबो आङो आंनि इउटिउबनि चेनेलनि गासिबो बेखौबो आं बेजोंनो कन्ट्रल खालामनाय जायो आङो बेनि थाखाय नोंथांमोननियाव निमाहा बिबाय आङो बेबायदि थाब कन्टेन्ट लाबोनो हायैया बेनि थाखायनो आं लाबोनो हायाखै आरो जिहेतु माने मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिकआ भलिउमा बारा जादों होननानै बुंदों बे एक्चुवेलि आंना माने मबाइला टाच जाया मालाबा समाव नाङा मालाबा समाव नाङो मालाबा समाव नाङा ओमफ्राय मालाबा समाव मबाइला माने लड लानो हाया हें जायो एडिटिं खालामब्ला हें जायो ओमफ्राय मोजां आङो मा होनो कन्टेन्टखौ आं रेडि खालामब्लाबो भिडिअ क्लिपफोरखौ आं रेडि खालामब्लाबो माने मबाइला हें जानायखाय मालाबा समाव माने मोजां इनपुट होखानायानो माने डिफल्ट मडआव थांफिनो आरो बेबायदिनो जितु फार्स्टनि स्टेप दंमोन बेबायदिनो थाफिनो बेखौनो आङो माने इम्पर्ट खालामनानै दोनफिननांगौ जायो आरो बेबायदिनो आं आपल'ड खालामनांगौ जायो माबा समावहाय गोबां खस्थ' मोनो गोबां माने बिदिनो उसुबिदा होयो बे मबाइला हेडसेटआ आंहा गैजाया बेनिखायनो आङो बेजोंनो बानायो बेवहाय माखासे उसुबिदा जायो टेकनिकेल इसुफोर जायो सफ्टवेयाराबो बारा मोजां नङा बेनिखायनो आङो बेबायदि मोजां मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिकफोरखौ आं होनो हायाखै अब्लाबो नोंथांमोना बेबायदि फिडबेक हरनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ आं हामबायदों आरो बेबायदिनो नोंथांमोना बेबायदि अनसायलांगोन अनलांगोन आरो नोंथांमोननि सापर्टखौ मोनगोन नोंथांमोननि अननायखौ मोनगोन होननानै आं आसा आरो मिजिं थिबाय आरो आङो आंनि हागौमानि आङो नोंथांमोननो बेबायदि माखासे मोजां आर्टिस्टफोर आरो बिदिजों गोदोसोना थानायफोरखौ आङो बुरखांनो बा नोंथांमोननि सिगाङाव आं लाबोनो नाजागोन आरो अनो आरो हेफाजाब होयो नोंथांमोना जेसे हायो आंनि बे भिडिअफोरखौ शेयार खालामदो आरो ससियेल मिडिया ग्रुपफ्रावहाय शेयार खालामदो जेन' नोंथांमोननि शेयारनि दुरै नोंथांमोननि सापर्टनि दुरै आङो बेखौ आंनि चेनेलखौ गोजौआव लांनो हायो आरो बेफोरजोंनो बिनि अर्निंजोंनो बिनि रेभिनिउ जेनेरेट जानायजोंनो बिनि इनकामजोंनो आङो जेन' मोजां सेटआपफोर लानानै नोंथांमोननो मोजां भिडिअ कुवालिटिखौ लाबोनो हायो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं जायफ्रा आंखौ सापर्ट खालामनो गोसो आरो सापर्ट खालामबोदों आरो सापर्ट खालामगोन होननानै आं फोथायो आरो आसा खालामदों आरो दायो जायफोरा गोसो दं जायफ्रा आंखौ अनो जायफ्रा आंखौ हेफाजाब खालामो आं नोंथांमोनखौ हामबायनो गोसो गोरबोनिफ्राय दानो आङो नोंथांमोननियाव मोनसे खावलायनाया बेनो जायफोरा हायो अननानै नोंथांमोना नोंथांमोननि जा हायो आंनो नैबे आंनि बे केरियारखौ लांनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव मोजां कन्टेन्ट लाबोनो हानायनि थाखाय माखासे आंनो फेसिलिटिसफोरखौ मोननो हानायनि आङो थांखि लादोंमोन आङो माखासे बिदिनो EMI-फोर बा लनफोर लानानै आङो दिहुननो होननानै नाजादोंमोन नाथाय आंनाव बेफोरबायदि थाखा फैसा गैयिनि थाखाय आं लाबोनो हायाखै नोंथांमोनाव खावलायनाय थाबाय नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला इच्छा दङब्ला अननानै आंनि नैबे गाहायाव होदों नैबे एकाउन्ट नाम्बाराव बा नैबे WhatsApp नाम्बार बा नैबे फनपे नाम्बाराव नोंथांमोना नोंथांमोननि अननायनि आङो नोंथांमोनखौ खावलायबाय जायफोरा हायो जेसेबां हायो नोंथांमोना नैबे एकाउन्टआव बा नैबे फनपे बा गुगल पे बे मोनसे नाम्बारावनो फनपे गुगल पेबो जायो बेयावनो नोंथांमोना जेसेबां हायो एसे नोंथांमोना आंनो हरगोन होननानै आं आसा खालामबाय जा हायो आं नोंथांमोननो जर खालामाखै दाबि खालामाखै नोंथांमोननि अननाय नोंथांमोना हायोब्ला होदो आरो हायाबा नोंथांमोनखौ आं दाबि खालामाखै नोंथांमोननि अननायनि जुगिदि नोंथांमोना बेसे हरो आं नोंथांमोनखौ आङो बुंनाया बेनो खावलायनाया बेनो नोंथांमोना जेसे हायो नोंथांमोना नोंथांमोननि अननायखौ जेन' आंनो नैबेयावहाय होयो आं बेनिखायनो खावलायनाय थाबाय आरो बेबायदिनो आङो गुसुं टाइमावनो नोंथांमोननि जितु आसा खालामदों आरो भरसा खालामदों बेबायदि कन्टेन्टखौ आं लाबोनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय दानि बे समाव आं साफ्रोमखौबो आंनि गोसोखौ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनसै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ